नोंनि थाखायनो ओंखाम ओंख्रि जेबो जानो लुगैला आं। नों आंखौ थगायबाय थायो, मालाय सिख्लाफोरजों रायलायबाय थायो, बाइकआव सिख्लाफोर थिखांनानै लानानै थांबाय थायो, मालायनि सिख्लाफोरनि फट'आव लाभ होबाय थायो। नों बायदि सेंग्राखौ नांला आंनो, नों बायदि सेंग्राखौ आं मेरला मोनगोन। अब्लालाय नों मानो आंखौ थगायबाय थायो राखे? मिथिगौ ना नों आंखौ, आं नोंनि अनगा रावखौबो मोजां मोना होननानै, नोंनि अनगा रावजोंबो थांनानै थानो हाया होननानै। दिनैनिफ्राय बेबायदि दा खालामसै राखेब, नों नङाबा आङो बिस मुलि लोंनासो थैगोन आं। साबास बेटि, साबास, बिदिसो जानांगौ। हा? सोर राखेब बे? राखेब नङाबानो थांना थानो हालायो, राखेब नङाबानो ओंखाम जानो सुखुलायो। हा, सोर राखेब बे? खोन्था आंनो, सोर राखेब? खोन्थानोबा मोजाङै खोन्था, सोर राखेब? नङाबा बिखुङा जिबायसो नोंना दिनै। मा माबा 6था 7था 8था 9था बेलाय? खोन्था, राखेबा सोर? दानिफ्रायनो हौवा गोसथोलायनाय, मेट्रिक फरिखाखौनो होबावाखै, मेट्रिक फरिखानि टेनसन लायालासेनो हौवानिसो टेनसन लादों। हा, सोर राखेब बे? राखेब नङाबानो ओंखाम जानो हालायि, राखेबखौ मोनाबानो थैनो नागिरलायनाय सोरलै? दानिफ्रायनो बेफोरबायदि सोलोंदों, सोबगोनलां दानो। मबाइला आदसा, बारो थाइबानि लारु दाखालि पार्कआव आखाइ हमलायलाय लोगो हमलायनाय सेंग्रायासो ना? बेनो नामा राखेबा? आंनि लोगोसो। माबायदि जातनि लोगो बेलाय? हो, माबायदि लोगो बे? आखाइ हमलायलाय, लोगो हमलायलाय, नों नङाबानो ओंखाम जानो हाया, हे, नों नङाबा आङो बिस मुलि लोंनानै थैगोन। माबायदि लोगो बेलाय? हा, लोगोना सुथ्रु बेलाय? बहा थायो बे राखेबा? हा, मोजाङै खोन्था, नङाबा बिगुर जिबाय। जलदि खोन्था, राखेबखौ बहा मोनगोन? बेनो नङालाय राखेबनि नाम्बारा? र' फन हरनि आं। आयौ आदा, बे राखेबनि नाम्बार नङा, बिनि बिब'नि नाम्बारसो। थगायनो फैदों बिब'नि नाम्बार होननानै। हो, वालपेपार राखेबनिखौ दोनलायबावदों, दा आरो बिब'नि नाम्बार होननानै थगायदों। नोंनि थगायनायाव आं गोजावा, मिथिबाय? सिरि थानो फन खालामनि आं। दानिफ्रायनो गोसो थोलायनाय प्रेम बिदि सोलिगासिनो दङ ना, लेखा फरायनायाव गोसो होआखै, मेट्रिक आनजादानो सफैगासिनो। हेलौ, राखेब एम्बु बालेबा नोंनो नामा? सोर नोंलाय? आं जोंख्लिब बिदा अमा राजा, बयनिबो खाजा। नोंलाय आंलाय मानो फन हरदों नोंलाय अमा राजा? आচ্ছা, दुमफाव लोदो बुसावसो माथो नोंलाय। ऐ, राखेबा सोरलाय? राखेबा आंनि फंबाय। मा जादों? मानो नांगौ? मा होनखो? राखेब एम्बु बालेबा नोंनिसो फंबाय? अमा राजा, खुगा जिला, आंहानि फंबायलाय माथो जादों? आंनि फंबायखौ मोजाङै बुजायनोबा बुजाय, नङाबा दिगदार जागोन, दिगदार। ऐ अमा राजा, मा धमखि होदोंहाय? सोरखौ धमखि होदों नोङो फनाव? आंनि फंबायलाय मा दाय जादों? दुमफाव, नोंनि फंबाया मोजां बुजायनोबा बुजाय, नङाबा नोंनि फंबाया आंनि आखाइनिफ्राय गवा। ऐ अमा राजा, साला सथां फाख्रा, थोंजों थोंजों खिन्थानोबा खिन्था, मा जिलापि फिदिंनाय बायदि फिदिंगासिनो दं हा? नोंनि फंबाय मोजां राखेब एम्बु बालेबा आंनि बिनानाव जोंख्लिबनि गोसोखौ खावना लांदों, मिथिबाय? मा होनखो नों अमा राजा? दालाय दालाय खोनानानै गाज्रि मोनदोंना? थिग बिदिनो आंनि बिनानाव जोंख्लिबा सोरबा सेंग्राखौ गोसोथोदों होननाय खोनानायखौ आंबो गाज्रि मोनदों, मिथिबाय? बेनिखायनो नोंनि फंबाय राखेबा बुजाय, नङाबा आं बुजायनांगौबा दिगदारसो जागोन। ऐ अमा राजा, सोरखौ दम होनाय बायदि मोनदोंहाय? नोंहाबोथ' नोंनि बिनानावनि गोसोखौ मोजाङै दोननांगौमोन ना, मानोथो खावहोलायनांगौ जाखो आंनि फंबायखौलाय? आर माने नों नोंनि फंबायजोंसो लोगो माने, हा? औ, लोगो जाखागोनथ' आरो, जेरै नों नोंनि बिनानावजों लोगो, आंबो आंनि फंबायजों लोगो आरो। आं बारे बारे बुंबाय थाला दुमफाव, नोंनि फंबाया मोजाङै बुजायनोबा बुजाय। जुदि आंनि मेगननि नोजोराव बेखौ नुनांगौबा आं बेखौ गारनायाव गैया। देलाय अमा राजा, आं थासान्दियाव आंनि फंबायखौ माबोरै दुमो? आंनि फंबायखौ दुमोबाथाय नोंनि बिनानावखौबो गारनायाव गैयाथ' आं। थेवबो फंबाया मोजाङै बुजायनोबा बुजाय, बिसोरो दा उन्दैसो, मिथिबाय? खर'आव जुजाय गोनां, दासो बुजिनो रोंदों नोङो हा? गथ'फोरखौ बेबायदि रायनानै बुजायनो हायो नामा आजिखालि? मोजाङैसो बुंनानै बुजायनांगोन दा। बुनो जोनो खालि बिदिल' ना नों अमा राजा हा? दे दे, आंबो आंनि बिनानावखौ बुजायगोन, नोंबो नोंनि फंबायखौ बुजाय। ओइ अमा राजा, आंनिखौ बादो, नोंहा नोंनि बिनानावखौ मोजाङै बुजाय, मिथिबाय? ओइ राखेब, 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 बिथिं फैलाय। ए आब'। ओइ, आंनि फनजों नों दहाय सोरखौ फन हरनायमोन? आंनि लोगो सासेखौसो फन खालामदोंमोन। मोजाङै खोन्थालाय राखेब, सोरखौ फन हरनायमोन नों? अमा राजानि बिनानावखौ नङा होनलाय। ए ए आब', बेखौनो फन खालामदोंमोन। मा गोसथोलायलायो नामा? मानो सिरि थाखो? गोसथोलाय मानोसो होमबा? खोनासं आगै राखेब, बेफोरबायदि दामाव, मिथिबाय? एगजाम खाथिया सफैबाय, फरायनायाव गोसो हो। गोसोखौलाय देनां थोबाय थानो हागोन ना, देनां मेरला टाइम फैगोन। दानो गोसथोलायनो मोननाय नङा बायदि फरायनो गारनानैलाय मानो बेफोराव गोजावलाबायदों? मेट्रिक आनजादानो बारा गोबाव गैला, फरायनायखौ गोसो होनांगौ। मानो बेफोरबायदि खामानि मावदों नों आगै? बेफोरबायदि गोसथोलायनाय मोजां मोनलायनायखौ गार, मिथिबाय? बेफोरबायदि सुजुगा उनाव फैबाय थाखागोन, अब्ला गोसथोबानो जाबाय। दाथ' नोंसिना फरायनायनि टाइमसो ना, गोसथोलायनायनि टाइम नङा। कर'ना फैबाय थानायखाय, बारहुंखा फैबाय थानायखाय, बांग्रिं फैबाय थानायखाय थैखासिगोन साननानैसो गोसथोलायदोंमोन आब'। मा? औ आब' बुहुमा जोबस्रांलांसिगोन होननानैसो गोसथोलायदों आं। आयौ आयौ आयौ, हामा आगै बेफोरबायदि साननो, मिथिबाय? बेफोरबायदि गाज्रि साननायफोरखौ दिमागाव दालाबो। इसोरनि अननायाव गासिबो थिग जाजोबगोन। नोंल' खालि फरायनायाव गोसो हो, मिथिबाय? गोसथोलायनाय, मोजां मोनलायनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थाथ'। जागोन आब'। दिनैनिफ्राय बे राखेब एम्बु बालेबखौ गारनांगौ नों, मिथिबाय? मेरला सिख्ला गोसथोयो, आंखौ सासे गोसथोनायखौनो बादा होयो। ऐ, मा बुंबोदां? खोनादोंना आं मा होनदों? गोसो थोनाय मोजां मोननाया बन्द' जानांगौ, नङाबा मबाइल लानायखौ बादा होगोन आं, मिथिबाय? दिनैनिफ्राय राखेब मुंनि मानसिजों रायज्लायबायनो दिगदारसो दं। बे राखेबा दाबो सफैया, न'आव थाब थांफिननांगौ आंहा। हेल' जांख्लिब। ओइ राखेब, आंखौ आदाया नोंजों रायलायनायखौ मिथिबाय, मबाइल लानो होलानो आंखौ एग्जाम जोबजासिम। बिदिबालाय बोरै जानांगौ जाखो? आं नोंजों सानसे रायलायनो मोनाबानो थानो सुखुवा। आंलाय हांथोनो हांथोनो मोनो, अक्सिजेन गैयै गैयै मोनो नोंजों रायलायनो मोनाबा। दे, माबा मोनसे जागोन। नोंनाव मबाइल गैयाबाबो आं मबाइल बायनानै होफैगोन नोंनो। बा दोमफानि फंबाय, अमा राजानि बिनानावसो माथो बिसोरलाय, मा नाथक जालायदोब्रा। र' एसे खोमा सुनि आंबो। जागोन दे, नों रावनोबो खोन्थालाङाल' दै, आं नोंनो मबाइल हरखुमागोन। जागोन दे, आंबो सिरि सिरि नोंनो मेसेज खालामखुमागोन। आदामोन गैयाबा, आइमोन गैयाबाल' आं रायलायगोन। दे जाबाय, थांदो। बांद्राय रायलायजाया, इन्जुराबो खोमा थायो ने। सैथो सैथो सैथो। आलाय इन्जुरा खोमा थायो होननाय नंमारगौसो। जेरै आं गासिबो खोनाजोब्बाय, जेरै आं दिनै नोंसोरनि इन्जुर। सोर नोंलाय? आं जाबाय काल महाकाल, नोंसोरनि खैफोद। ए मानसिनालाय खर'आ एसे खलथायासो गाज्रि नामासै? थौ राखेब, थांनोसै जोंहा। आंना खलथाया गाज्रिना नोंसोर सानैनि खलथाखौसो गाज्रि जानोसै। र' दुमफावनो अमा राजानो कल खालामना खोन्थाहरनोसै आं। हेलौ अमा राजा, नोंना बिनानावा दासो सोरजोंबा लाइन मारिनानै थांबायलै। आन्दासाव दुमफाव फंबाय बायदि मोनदों आं। र' अमा राजानो अरखौ लगायहरनो हागौबाय, दा दुमफावनो खोन्थाहरलायनोसैलाय। हेलौ दुमफाव, बयजोंबो अनजाथाव, नोंना फंबाया अमा राजानि बिनानावसो गुलु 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 जागोबाय। दे जागोबाय, सानैबो जिबायदि अरखा जोंलायलायबाथ' बिराद मोजां नुगोन जोंलायलायलाय दुमफावजों अमा राजाजों।